दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव सारा आसामावनो गंफ्रोमबो फरायसालियाव जोङो दिनै गोसोम फ्लेग गाननानै खुद्रिसारदों। बेनि गुबै जाहोनानो जाबाय क्लास 6आव बर' बिजोङाव माने मेथ्स आरो बिगियानखौ इंराजि मिडियामाव जाबसिननानै होदों। बेखौ जोङो बर' थुनलाइ आफाद बा दुलाराय बर' फरायसा लोगोसे बर' रायजोआ मालाबाबो एक्सेप्ट खालामनो लानो हाया। बाथ्राया जाहैदों दिनै बर' बिजोंजों फरायनानै बा गावनि बिमानि रावजों फरायनानै जों बयबो मिथिगौ गोजौसिन सोलोंथाइ लानो हायो। बर' बिमाया जाबाय बा बर' रावा जाबाय सबसे गोदै राव। गावबा गावनि रावानो मोनसे हारिखौ जौगाहोनायाव बयनिख्रुइबो साबसिन होननानै जों मिथिनानै मोनो। दिनै भारताव माने राइट टु एडुकेसन लिरनाय दंखायो, जिहेतु बयबो हारियानो गावबा गावनि बिमानि रावजों फरायनो हायो। बेखौनो दिनै आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया भाय'लेसन खालामनो थांगासिनो दङ। दा बेनिखायनो आयेननि बेरेखा खामानि मावनाय जादों। ओंखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद बा बर' थुनलाइ आफादा मालाबा गनायनाय नङा। मानो होनब्ला दिनै बुंदों बिथाङा माने इंलिस मिडियामजों बा इंलिस बिजोंजों फरायोब्लासो IAS IPS जानो हायो होननानै जों बेखौ मालाबाबो एक्सेप्ट खालामनो हाया। जोङो नुबोदों 40 बोसोरनि सिगाङाव बा 50 बोसोरनि सिगाङावबो गोबां हारिनि मानसिफोरा बा एसामिसानो जा बर'आनो जा इंराजि मिडियामजों फरायबोदों। नाथाय दिनै नुदों बै माने इंलिस मिडियामाव फरायनाय जुदि गासैबो सुबुङानो जुदि IAS IPS जानायमोनबा दिनै अखमाव एसेबां माने IAS IPSनि अभाब जानाय नङामोन। गुबुन रायजोखौ नायहर, दिनै माने साउथ इण्डियानफोरखौ नाय, जेसेबां मानसिफोरा बेवहाय दिनै साख्रि मावफैदों IAS IPS गासैबो बुंदों। सोरबा माराठिया बुंफैदों, सोरबा गुजरातिया बुंफैदों। नोङो मा बिजोंनिफ्राय फरायनानै दिनै IAS IPS जादों होनना बुङोबा बिथांमोना बुंदों गावनि बिमानि रावजोंनो फरायनानै जोङो दिनै IAS IPS जादों होननानै। होमबा दिनै बेखौ माने डाइभार्ट खालामनो नागिरदों बिथाङा। बेनि सोलायै जों दुलाराय बर' फरायसा आफाद बा बर' थुनलाइ आफादा जों लुबैयो बिनि सोलायै जोंहा दिनै फोरोंगिरिनि अभाब, फोरोंगिरिखौ फिलाप खालाम। दिनै माने लेखाखौ सम मथे हर, बिखौ मावालासिनो दिनै हिमन्त बिश्व शर्माया गावनि जि सरकार सालायनायखौ डाइभार्ट खालामनानै जोंनो जि नांगौ फोरोंगिरिनि जेंनाखौ फोजोबा लागासिनो, लेखानि जेंनाखौ फोजोबा लागासिनो बिथाङा दिनै गावनि खामानिखौ मावफुंनो हायैनि थाखाय दिनै बिथाङा जोंनो बे माने हाबाफारिखौ जाबसिनना होनायदों। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद बा बर' रायजो राजाया बेखौ मालाबाबो एक्सेप्ट खालामना लानो हाया। गोबां बर' बेखौ थारैनो दुखु गोनां बाथ्रा। जाय जिनिसखौ लानानै दिनै दुलाराय बर' हारियानो जोङो पलिटिकेल बिथिङावबो जोङो जिहेथु मानसि नांगोन होननानै जोङो जोंनि दैदेननायावनो दिनै बिटिआर सरकारखौबो जोङो दैदेनहोनो हादों। जोंनि बर' मानसिया MLA जाबाय, मन्त्रि जाबाय। ओंखायनो जोङो लुबैदोंमोन जाहाथे एसेमब्लियाव जोंनि जि बर'नि जेंना बा जोंनि जि बर' रावनि जेंना बेखौ लानानै उत्थापन खालामगोन। ओंखायनो खावलायगोन जोंनि जि MLA मन्त्रि बिथांमोना उननि समाव जाहाथे आसाम एसेमब्लियाव जोंनि जि जेंनाफोर बा जोंनि जि दिनै बिगियान आरो साइन्सखौ जिहेथु इंराजि मिडियामाव होदों बेखौ जाहाथे बिथांमोना एसेमब्लियाव उत्थापन खालामो। बेखौनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद बा बर' थुनलाइ आफादनिफ्राय अराय समबो जोङो लुबैगोन। सासे फरायसाया जुदि मोजां गोनो गोथो सोलोंथाइ लानोबा बिजाबखौ सम बायदि मोननांगोन। बे नाथाय दा बेयो थारैनो जोबोद दुखु नांथाव बाथ्रा। दा जाय जिनिसखौ जोङो लेखानि बेलायाव माने आसाम सरकारानो जिहेथु बेखौ हस्तक्षेप खालामनाय जायो। ओंखायनो आङो खावलायगोन जोंनि बिटिआर सरकारखौ जाहाथे बिथांमोना माने आसाम सरकारजों सावरायनानै सम मथे जोंनि बिजाबखौ थाबैनो हरहोयो आरो जिखिनि फोरोंगिरिनि जेंना बे जेंनाफोरखौ जुदि फोजोबना होनो हायोब्लानो जोंनि जि बर' बिजोंजों फरायनाय जोङो थारैनो जोङो बुंगोन जोङो गोजौ फारसे बा IAS IPS अफिसार जानायाव जोंहा मालाबाबो जेंनाया थानाय नङा। नोंथाङा माबाफोर आङो खावलायनो लुबैयो बिटिआर सरकारा दिनै जिहेथु भारतआवबो बा आसामावबो दिनै एलायन्स सरकार जोंहा दिनै जिहेथु BJP बा जोंनि बिटिआर सरकारजों जिहेतु एलायन्स दङ। ओंखायनो आं सानो बिटिआर सरकारनिफ्राय जुदि चिफ मिनिस्टारखौ जुदि सावरायनानै नारसिनोब्ला थारैनो बिथाङाबो माने बा आसाम सरकार बा चिफ मिनिस्टाराबो बेखौ गनायनानै लागोन होननानै आङो बुंनो सानो। बियो क्लियार दुलाराय बर' फरायसा आफाद बा बर' थुनलाइ आफाद बा बर' रायजो राजा बेनि थाखाय जोङो रेडि जानानै दङ। दिनै जिखिनि जोङो गोसोम फ्लेग गाननानै जिहेतु खुद्रिनाय बेखौ जोङो दिनै जागायजेननाय। बेनि उनाव फैगोन 15 जुनाव जोङो मोनफ्रोमबो जिल्लानि बेन्दोङावनो माने जि DC अफिस बेवहाय जोङो धरना कार्ज'सुचि लानाय जादों। जि समाव लागै बिगियान आरो मेथ्सखौ बर' बिजोंजों लेखाखौ दैथायहरा बे समाव लागै दुलाराय बर' फरायसा आफाद बा बर' थुनलाइ आफाद बा बर' रायजो राजाया मालाबाबो एक्सेप्ट खालामनानै लाया। बिनिख्रुइ जेसेबां जोङो मोनसे समाव जिहेतु बर' रावनि थाखायनो गोबां मानसिया थैनो गोनां जादों आरो बेनि थाखायबो दुलाराय बर' फरायसा आफाद बा बर' थुनलाइ बा बर' रायजो राजाया रेडि जानानै दङ। बेनिफ्राय गोरानिफ्राय गोरासिन आन्दलन खालामनो थाखाय दिनै जोङो गासैबो रेडि जानानै दङ।
जोबोद दुखुनांथाव जोंनि खुंथाय हिसाबै बिटिआर गभर्नमेन्ट दोङो बे बिटिआर गभर्नमेन्टजोंबो बर' साहित्य सभाया रायज्लायगासिनो दं बिथाङा रायज्लायनायनि मोनसे समखौ दाबो होनो हायाखै थेवबो जों आसा फारियो बिथाङा नैबे अन्तत दिनैनि खालारनि उनाव जाहाथे जोंनि जिथु बर' बिजोंनि जानि क्लास 6आव इंराजि ओमफ्राय सानखान्थिनि सायाव जानाखि इंराजि रावजों फोरोंनायनि जानखि जाबसिननायनि बे हाबाफारिखौ होदों बेखौ जोङो बर' थुनलाइ आफाद बेनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादा कुनु दिन माने मानियाखै आरो बे हाबाफारिखौ जों बर' थुनलाइ आरो दुलाराय बर' फरायसा आफादसानि अनगायैबो जे असम साहित्य सभा आरो माने आसुआबो बेखौ माने गले गले सरकारनि खाथियाव दाबि खालामबाय थादो जे जोङो गावनि बिमानि रावजोंनो जोङो बेखौ मोननो नांगौ सुबिदाखौ आरो बेखौ जोङो नोजोर दङ भारतनि संबिधानावनो 3 फर्मुला लेंगुवेज हिसाबै गिबियावनो गावनि बिमानि रावखौ सोलोंनायनि जिथु अधिकार बेखौ जोंनो होखादों बिनि उनाव जों सर्ब भारतीय हिसाबै जोंनि गावनि गोसोनि फोरमायनायखौ हिन्दी रावजों फोरमायनो आरो इन्टारनेल हिसाबै इंराजिखौ सोलोंनो नांगौ बे भारतीय संबिधान थाखानायनि उनावबो आरो भारतनि प्रधान मन्त्रि गृहमन्त्रि आरो बेबादिनो माने एनइपिनि गेजेरजों बिमानि रावजोंनो सोलोंथाइनि जानाखि बाथ्राखौ बुंगासिनो दोङो बिनि बेलायावबो दिनै जोंनि आसाम सरकारनि माने बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मानो बेबादियै माने 6नि बे अंक आरो बिगियानखौ मानो इंराजि रावजों माने सोलोंनांगौ जाबसिनना होदों बेखौ जों मिथिया थेवबो जोंनि दाबिया बेनो गले गले जोङो गावनि बिमानि रावजों जोङो बे सोलोंथाइनि खाबुखौ मोननो हायो जों बयबो मिथिगौ जायनोखि शिक्षाबिद बिथांमोनाबो बुंगासिनो जे गावनि बिमानि रावजोंसो सोलोंब्लासो गासै गियानखौ माने मोजाङै सोलोंनो हायो दा बेखायनो जोंबो बे खान्थिया दंखायो बेखायनो बे खान्थिखौ लानानै दिनै भारत सरकार खान्थियानो जा बा एनइपिनि गेजेरजों जा भारत सरकारनि जा प्रधान मन्त्रि आरो हम मिनिस्टार मोना जिखिनि बुंबाय थादों बेबादिनो बिमानि रावजोंनो सोलोंथाइनि खाबुखौ आरो बिनि अनगायैबो जोङो नुनो मोन्दों जे जानाखि डक्टर इन्जिनियारिं बे बिफानावबो माने गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानो थाखाय जिहेतु बिमानि रावजोंनो बे खाबुखौ दिनै लानो थाखाय बिथोन होगासिनो बिनि गेजेराव जों कोनो पध्यै बे इंराजि रावजों 6आव अंक आरो बिगियानखौ जाबसिनना होननायखौ जोङो बेखौ जेब्लायबो मानिनो हाया जोङो अराय माने नांगौबा जोङो बे आन्दलनखौ खालामबाय थागोन जों सरकारनि बाथ्राखौ जों जेब्लायबो जों मानिनो हाया